गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। 25थि जोहोलाव सोमला बसुमतारी आसाम क्लाब फुटबल चेम्पियनशिप 2024 जोबलांबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो आसाम क्लाब फुटबल चेम्पियनशिप 2024 खौ गाजा गोमजायै आसामनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलाव खुंफुंनाय जादों। बेनिनो मैया जोबथा खेलाखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बांगालदबानि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो, जेराव बे जोबथा खेलाखौ गेलेयो बारहुंखा एफसि क'क्राझार आरो हालुवाथिं एफसि शिबसागरा। जोबथा खेलायाव गोब्राब नाजालायनायनि गेजेरजों बारहुंखा एफसिआ 2 गल आरो हालुवाथिं एफसिआ 1 गलाव जोसनलायना बारहुंखा एफसिआ देरहासार जायो। फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार लोकसभा बियाबाव आम आदमि पार्टी आपनि गोख्रों नोजोर गामिसिम दावबायनाय हाबाफारि लादों। आसाम आम आदमि पार्टी आपआ गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै गावबा गावनि राजखान्थि दोलोनि सांग्रांथि हाबाफारि लानाय बायदिनो आसाम आम आदमि पार्टी आपआबो मिरुनि बिथोन बायदियै गामिसिम दावबायनाय हाबाफारिनि गेजेरजों खना खनला गामि सिंनि जेंना जेंगोनाफोरखौ खौरां लानायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि अजय नार्जारिनि दैदेननायाव आम आदमि पार्टीनि मोनसे हान्जाया क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि बियाब बासबारि ओनसोलनि माखासे गामि गामि हान्जा सुनाय हाबाफारि लायो। हान्जा सुनाय हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे गोग्लैसोनाय गामिफोरनि थासारिनि सायाव नायगिदिंनायजों लोगोसे सरासनस्रा रायजो राजाफोरनि गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथि लाबोनो नाजादों। फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव बाहागो लानायजों लोगोसे आसामावबो गोख्रोङै बाहागो लागोन आम आदमि पार्टीआ। बेजों लोगोसेनो क'क्राझार लोकसभा बियाबावबो बिसायख'थि गेलेनाया रोखा जानायनि खोथाखौ मिथिहोदों आसाम आम आदमि पार्टीनि दैदेनगिरि अजय नार्जारि बिथाङा। चिरां जिल्ला बर' महरगिरि आफादनि 5थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे 2थि बान्था राननाय हाबाफारिया बिजनी बरलागावनि थेंफाख्रि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजालांबाय। बिदिनो फुंनि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बेरहोनाय, मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, जौसां बेखेवनाय आरो लाइसि बेखेवनाय हाबाफारिफ्रा जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै चिरां जिल्ला बर' महरगिरि आफादनि आफादगिरि बिबिका बसुमतारीया बुंदोंदि बर' सावथुन मुलुगाबो दायो गोबां जौगानो हमबाय। असमिया सावथुनफोरजों बर' सावथुन मुलुगखौ रुजुनो हाबाय होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। नावकाथा बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिनि गोरायुं खगेन बर'नि बानजायनायाव सावगारि एरनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि बानजायदों। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाथानि जोहोलावफुरि पार्कआव गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै नावकाथा बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिया बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि देग्लायबो 5थि सावगारि दिन्थिफुंनाय हाबाफारि बानजायदों। सानसेनि हाबाफारि लाना फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे सावगारि एरनाय दिन्थिफुंनाय हाबाफारियाव खमैबो 160निबो गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लानायजों मोजाङै मोजां जोबनानै थाङो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव आगु मागो दमासि फोरबो फालिदों। उदालगुरि जिल्लानि माखासे समाज सिबियारि, बारग' एफसिनि बिबानगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि सानसुमै सुबुंफोरखौ लाना दसे सम सावरायलायनाय लायो, लोगोसे ओंखाम जानाय हाबाफारिबो लायो। आगु मागो दमासि फोरबोआव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो। बङाइगाव जिल्लानि 1 नं जमदुहानि जायगायारि सुबुंफ्रा सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमना पुलिसनो गथायदों। 1 नं जमदुहानि मजिदुल आली न'आव ड्राग्स लायनो थांबाय थानाय समाव ड्राग्स फालांगिरिखौ जायगानि सुबुंफ्रा हमनो हानायनि उनाव पुलिसनो खौरां हरदों। गेरुकाबारि पुलिसा जाथायथिलियाव सौहैयो आरो ड्राग्स फालांगिरिखौ खायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय मोनसे सन्देह गोनां लाव हिर'इन आरो आबुं कन्टेनार जब्द खालामो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिया सापागुरि गोजोनपुरनि लबकुमार बर'। उनाव पुलिसा लबकुमार बर'खौ फेग्रा मुवाजों लोगोसे गेरुकाबारि पुलिस आउटपस्टआव लानानै थाङो। लबकुमार बर'आ सिगाङावबो ड्राग्सनि थाखाय जेलाव थांनो गोनां जाखांबाय। सन्देह खालामनायाव फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा थानाय 1 नं जमदुहानि मजिदुल आलीजोंबो मोगा मोगि जायोब्ला नाथाय मजिदुल आलीया खारखोमालाङो। रुनिकाटा फरायसालिमायाव
साबायखर बावनाय हाबाफारि बानजायदों। बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि सिङाव थानाय गासै मोनसे फरायसालिमाफोरखौ बावैसो सिगां सरकारि गनायथि होनाय जादों। बेनि गेजेराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरायसालिमायाबो सरकारि फरायसालिमा हिसाबै गनायथि होजायो। बिदिनो आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा रुनिकाटा फरायसालिमाखौ सरकारि फरायसालिमा गनायथि होनायनि थाखाय फरायसालिमानिनो सामलाय आफाद आरो गोरायुंजों लोगोसे रुनिकाटा ओनसोलनि सानसुमैफ्रा आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनिसिम साबायखर बावनाय हाबाफारि बानजायो। जेराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए माधव सेत्री, आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्राम ब्रह्मजों लोगोसे गोबां ओनसोलनि सानसुमै बिथांमोन आरो फरायसाफ्रा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।